नों आंखौ एसेबां मोजां पार्कआव लाबोदों आयु एसे मोजां बिबार गोजा दे फट' खेबनाय मोजां मोनदोंना औ राहुल ओरैबायदि मोजां मोनदों आं फैनानै माने मा बुंबावनो आरो देना फट' ला नोंना मबाइला मोजांथार र' लानि र' फन फैदों माथो नोंनिया रायज्लायग्रो माथो रिसिभ खालामा आं दानो उनाव रिसिभ खालामगोन सिगाङावनो आंखौ फट' खेबग्रो है सोरथ' फन हरबाय थादोंलै माबा बिदिनो डिस्टार्ब फन हरबाय थायो सान्थि गैयालै जिउआव नङा नोङो खेबसे रिसिभ खालामाखै मानो खालामा आङो उनाव रायज्लायगोन होनदोंना दे फट' खेबग्रो सोर हरदों बेखौथ' नाय खेबसे रावबो हराखै बे आनैया हरबाय थादों आरो आंखौ लिंहरदों खोना आंखौ थाब थांनो होदोंमोन आं थांथ'आ माथो दासो सारिथा आं 6:30 थांगोन आजिखालि ओरैनोबाबो 7:00 मोनायो दानो थाङा माथो आङो एसेबां मोजां मोनदों आं फैनानै गोसोखौनो बेसेबा सान्थि मोनलायदों आं बेयाव फैनासो दे फट' खेबदो र' बेलाय मोनाबा फनखौनो मानो रिसिभ खालामा ना खामानिसो मावबाय दङबा नङा दहाय बियो रिसिभ खालामनो हायाखै दाथ' आंनो फन हरफिननो हागौ ना हरबावनि र' खेबसे माथो रिसिभखौनो खामला है हरथ'ला आं दाय हरनोसै मेसेजबो हरदों नाथाय नायाखै माथो मेसेजखौबो बिजिथार खोनालै बियो दिनै थाथोंसैलै दाय हरनोसै दा हरथ'ला 20 बारसो जाबाय खोना फन हरनाया खेबसेथ' हरनो हागौ ना मेसेजबाबो हरनो हागौ मबाइलखौलाय माथो आब'आ लोगोआवनो लाबाय थाखायो दा आरो अनजालु गुमैया फन हरनानै सोंबा मा जागोन दिनै दहायबो सोंहरदोंमोन खेबसे रिसिभखौनो खालामाबा एसेबांथ' बिजि जाबायना दिनै आदा माथो नांसाबदानो नाया मागुरनाबो मासे नांलायदों औ नोंथ' आंखौ सेन सानो रोङासो सानबाय दंमोन खोना औ नोंखौ सेन सानाय नुफेराखैमोनबो आरो रोङा रखमबो मोनदोंमोन सेन सानोल'खौनो रोङा जाबाय आरो दे नाखौ सायदो ओंख्रिया मा संनो नायदों माने नाखौ माजों संनो सानदों आगै मैथाजोंनो संनोसै खोनालै आंहा दा नायाबो माथो बुरजासो माने गोथांखौ जियायनासो दोनसै आं खाथि मोनबालाय नोमबाजै लानोबो हैनो हागौमोन दा एसेबां गोजान औथ' आरो नोमबाजै होनायखाय दासो गोसोखांदों र' बिबारि बै नायनो फन हरनि र' आं बे लाइमोनखौ लिंहरबायना लिंहराखैबा दहाय रिसिभ खालामाखैमोननो दा खालामबाय खोना हरनि र' खबर लानाय आदा थाब फाथिलाय बिसिदो मैनाथि बाजैखौ लाबोदो बे लाइमोन बाजैया फैला बालाय आरो माथो आरो एसेबां मोजाङै लायनो थांबाबो फैयाबा औलै अख्राथार नांलाबो आंनो आं मैनाथिखौनो लाबो मानोसै नंगौथ' र' दे खबर लादो हेलौ मा जाखो बिबारि माबा गुमै फनखौनो रिसिभ खालामाखै माथो आब'आ फन रिसिभ खालामाखै मानो मोनथियाथ' गुमै ना बेस्थ'सो दङबा खामानि मावबाय दं खोना एसेबांथ' खामानि मावबाय थादोंना बियो दाबो फन रिसिभ खालामाखै मोनथिया आरो दहायनिफ्रायनो खालामगासिनो मेसेजबो हरदों मेसेजखौ नायाखैबो रिप्लायबो हराखै फनखौबो हरफिनाखै नङा बे मानसिया मानो एसेबां लेबेल मारि जाखो आंनिखौथ' रिसिभ खालामखानाय नंखायामोन नोंनिखौथ' रिसिभ खालामनो हायोना हरबाय था बेनो हरबायानो था हरगासिनो गुमै 30 बारसोआनो जाबाय खोना बा 30 बारसो फन हरनायाबो रिसिभ खालामाखै बियो मा एसे लेभेल मारिमार आं समफोरनो थांनो नागिरदों हरबाय था दे बैनाय ओमफ्राय बियो रायज्लायखांनायनि उनावनो नोङो आंनो फन हर दे जागोन दे गुमै दे अब्लालाय दोनथ' दे मा एसे गाजा मारिलै बियो सोर हौवाखौ लानानै एसेबां दुगा एसेबां गाजा जामारखो बिलाय मोनथियाथ' हाबा जाखोन्दायानो आरोबा सोर सेंग्राया मोजां मोनखो बाजैखौ मोनथियालै जायबा मोजां मोनदों जायबा गोसथोदों फाग्लासो जाम्बासो नङा मायबा दे हाबा जाखोन्दाखौनो गोसथोदों फाल्थुलै फाल्थु गोजा आजिखालिनि मानसिफोरा बांसिनानो फाल्थु जाजोब्बाय बयबो नङा देनाय थेवब्लाबो आजिखालिनि मानसिफोरखौ बांसिनानो फाल्थुसो नुग्रा जाबाय आं नङा मायबासो दे आदा आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफोरा फाल्थु जाजोबमारबायानो गोसथोनाय थाखानाबो आरो गुबुनफोरजों रायज्लायबावो लाइन मारिबावो नंगौथ' आरो बेनिखायनो आङो दानिया गोसथोनोनो गिग्रा जाबायलै आदा रावखौबो फोथायनो हायालै दे आगै अम्बिखि ओंखामफोरा संदो उखैबाय आंखौबो जागोन दे आदा बेलाय मोनाबुआ दाबो फनखौनो रिसिभ खालामला माथो मा खामानि मावमारदों इसेबां बेस्थ'मार नोंहा खोनादोंना खोनायाखै ना मबाइलफोरखौसो साइलेन्ट खालामना दोनदों ना मायबाफोरसो जादों मानो फन रिसिभ खालामाखै ओरैनोबा माथो खालामो खेबसे खेबनै खालामबाबो खेबथाम खेबब्रै खालामबाथ' बियो उल्था हरफिनखायो
रिसिभ खालामलै आब' रिसिभ खालाम ओजों आरो गुमिया ख्लाब ख्लाब जागासिनो औ आरो फैबाय थानो लुबैगोन आं बे जायगायाव मा एसे मोजां बे पार्कआ जागोन दे एबारनिफ्राय फैबाय थागोन सानैबो ना औ राहुल फैबाय थागोन न' जोंहा सम सम आयु मा एसे मोजां है नै फन हरलायबायानो ग्रेट ग्रेट गाबलायबाय खेबसे रिसिभ खालामलायमोन इम्परटेन्ट कलबोथ' जानो हागौ ना दहायनिफ्रायनो हरगासिनो औ खालामनि र' हेलौ आब' मानो फन रिसिभ खालामाखैमोन दहायनिफ्रायनो हरगासिनो आङो बिबारि आं सोलाबाखैमोन सोलाबा आं गावगायनो हरगोन ना मा मावदों आब' बिदिनो न'नि खामानि बा दहायनिफ्रायनो हरगासिनोमोन आङो मबाइलखौ साइलेन्टसो खालामना लादोंमोन आङो खोनायाखैमोन मानोमोन बिबारि मायबाफोर बाथ्रा दंमोन नामा औ आब' अनजालु गुमैया आंनो फन हरनानै सोंहरगासिनो मा सोंहरदों बे असयफुआलाय आरो मानो फन हरबाय थादों नोंखौलाय आब' माथो नोंसोरो फाथिलाय बिसियोनो माबा अनजालु गुमैया समफोर फैगोननो फाथिलाय बिसिनो बेनिखायनो नोंखौ फैनो होदों गामियाव नंगौ नामा जागोन दे थांगोन आं समफोर मोजांसो आंनि थाखाय बिदिबालाय लेथाखौनो मारिना दोनसै मोजांसो जागोन आंहाबो औ आब' गाबोन फैबानो जाबाय दे जागोन दे आङो गाबोन मोना थांगोन औ आब' फै ओमफ्राय दालाय माथो खालामनो आब' बिबारि दा आङो एसे बेस्थ'थ' माने आं खामानि मावगासिनो उनाव रायज्लायगोन दे ना आरो बै असयफु अनजालुनो खिन्थाहरबानो जाबाय फैनो होदों होननानै दे आब' दहायनिफ्राय बिबारियासो फन हरबाय थादोंमोन बै सैमा दंला अनजालुआ फाथैलाय बिसिनो फैयोनो आंबो खोनादों ओमफ्राय माला फैगोन होनदों समफोरनो फैयोनो ओमफ्राय आं बेलासि थांसै गाबोनो दे मोजाङानो दे लेथाफोरखौ मारिना दोनबा मोजांसो औ आं दोनै नांगौ नामा नोंखौ गाबोनो न'सिम नाङा दे राहुल मानसिफोरा दा आंखौ बयबो मेगन साग्रा जाबायलै मानो होनबा आंखौ नोङो मोजां मोनदोंना सेंग्रा मानसियानो बेनिखायनो मानसिफोरा जोबोद मेगन साखादों आरो हिंसा नांसोदों है मानसिफोरनि खोथाखौलाय आरो मा बुंबावनोलै दे नोंखौ गजा सकसिम दोनहैगोन दे जागोन दे सना ओमफ्राय मा थांसै ना न'आव है माबा नोंबो दानो न'आव थांनो नागिरो दासो 4:30 जाबाय र' 6:30 थांगोन 1 घन्टासो थाबावनि आं माने बेखिनि जायगानिफ्राय थांनोनो बादों ओरैबायदि मोजां आयु बिबार गोजा मोदोम सोदोंबो जायगायाबो एसेबां मोजां थांनोनो गोसो जाया नंमारगौ नंनायालाय बेखिनि जायगायाव थाबाथाय थांनोनो बामारो न'आव गोसोआनो जामारा अब्लालाय मानोथो थांनो जागासिनो नोङो आमखाराम नङा माने नोंखौसो रायजानो गिदों आं नोंसो आनैया है आनैया आंखौ फनखौनो खालामाखै माथो रायखाया दे आंखौ आरो आदा मोनाथ' आंखौ जेबो केयारखौनो खालामखाया आरो आंबो केयार खालामा दसे जिरायथ'नोसै फै बेखिनियावनो 6:30 आरामसे ग्रोबनो थांगोन जागोन दे बिदिबा मोनफैबाय दे न' टन्टुलु बोरै मोनदोंब्रा एसेबां गोबावनि उनाव न' नुनानै मास मोननै जाबायमोन टन्टुलु नों न'खौ सिनाय हादोंना हायाखै ना असिना मोनदों माने सिनाय हामारदों न'खौ मानसिफ्रा अबाव थांजोबखो आयै नै टुनटुलुखौ नायफैदो टुनटुलुखौ लाबोबाय आङो आयै जोंसि बाजै अबाव थांजोबखो मानसिफोरा नै टुनटुलुखौ नायफैदो आया मानसिफोरालाय अबाव थांजोबखोलै ना खिनोसो थांदोंबा आयै टुनटुलुखौ नायफैदो अबाव थांदों थांगौ एहे टुनटुलु दिनैसो नुबायलै नोंखौ बेथो अबाव थांना थाहैनायमोन नोङो आयै सोरनाव थांना थाहैनायमोन नों मिथिगौ ना सोरनियाव रांखावरि आनैनि हौवा गदाय लानियावसो आयु हाबाब थाङै रांखावरिनि हौवा गदाय लानियावसो थाहैनो मोनदों टुनटुलुआ हाबाब औलै माबा आयै जोंसि बाजैयालाय बेखौलाय आरो मा बुंबावनो आइ माबा जाखो माखौबा गाज्रि मोनखो गैला न' गारना थांलायबाय फैलानो मालाय मा बे जोंसि बाजैया न' गारना थांलायबाय आयया मा एसेबां फाल्थु बे जोंसि बाजैयालाय मोनथियाहाय मानसियानो बेसेबा अख्राखा आं जेबोखौनो बुङाखै बेखौनो आंखौ बुंथिंदों होननानै बेसेबा रागा दाखालि नोंखौ फन खालामनो होयैखौ ना आं रागासो जोंना दं बेखौ साला दसेल'खौनो फन खालामनो होआखैमोन बियो औ
औलै आइ जोंफोर मालाय बेखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हायानो मानसिफोरनि गेजेराव बोरै गाज्रि बुंनो हागौ बेखौसो नायबाय थायोनो मालाय जोंफोरो अयो मासेबां फालथुलाय बेलाय थांथो फैनो नांला बेफोरबायदि बिहामजोफोरखौ नोङो एसेबां अनो बेखौ आलादा जानो लुबैनायखाय आलादाबो जानो होबाय थेवब्लाबो मा प्रब्लेम दंबावो बिहा मा प्रब्लेम आंबोथ' बेखौनो बुजि मोना बिहामजोआरि जोंफोरखौ मानो एसेबां गाज्रि सानो जों मालाय बेखौ एसेबो अनानो बान्दोरसो होनबा बियो